नै जोंहा जानोसै जानानैलाय मामा केन'का हयसे नै जोंहा बेलासिनि साहा लोंबाय गाइखेर साहा सिंग्रायाव जाख्लाबावबाय मिस्टि ये मामोनलाय नेमकि गोथावनो जाग्रोना लानोसै जोंहा जाखादोंबाला गोथाव मोनथारदो रायख'लैलै न'आ नायलाय एम्फौ जाजोब्बाय एम्फौ फिसा फिसा नै मा एसे एम्फौ फैदों आयौ नै जि एम्फौ फैबाय थैबायलां मा एम्फौ दिनैलाय जेरावबो न' सिङाव पुरा एम्फौ जाजोब्बाय ओमफ्राय इनिफ्राय लाइटखौ खोमोरना होबाय न' सिंनिफ्राय ओमफ्राय नैयाव दारजेयाव नै गाइस जोंहा दिनै बोरमा बिबु जानोसै जि गोबावनि उनाव दिनैसो बोरमा बिबु मामा फैनायखाय ओमफ्रायो मिस्टारा बोरमा जाया नालाय इलाय माना नैयाव हो इयाव स्र' खारो इयाव स्र' अ मिक्स ना इयो ना थुरि गोजा ना थेंगोनाया बिदै दंखायो पाक्का इयो दा दिनावथ' बिदै थायोना बे सिंगिबो दंलायनो 150 टाका पवा बियो ओमफ्राय बेसेनो लाबोखो 150 टाका लाबो बोरमा बिबुखौ रुनोसै डाइरेक्टनो सुथ'ला मानोना होमबा दायो सुखागोन नालाय आयौ मा एसे बुरजा लाबोखो हा सेरसेयाव 150 टाका दं आयौ इमान खम 100 टाका लाबो एरा एफा खम फाग्लासो आंदा जोंनि जनायखौ जि दाम लायो ओमफ्राय जोंनि जनायखौथ' बिदि थायानो बुरजा बियो मानि बिबु एबा बेब्लानि ना मानि मा बेब्ला जागोन बे बेब्ला फानामा फाननोबो हागौ नामा माथो थिग मामानि थाखाय साहा फुदुंबाय दं आंनियाव ओमफ्राय ओरैजाय मिस्टारा ना सायनो नांबायानो खामानियाव मासे सना मानसि नोंलाय हिन्जावखौ लामा नाया हो मासे अन्थ'थ' सना मानसि नोङो बिदिसो जानांगौ हौवा मानसिफ्रा गुड लामा नायनाय माने उदैयाव जि खाना लानाय थिग नै मामानि साया जाबाय नो मामा साया यार निमकी আছে निमकी तो खाओ यार दं दय लाबोनाया आं जायाखै ना बोरमा बिबुआ नै एकदम गोदौगासिनो रुनाया जि मोनामखायोलै बोरमा बिबुआ जानोल' गोथाव खि गोजा नुवाखै नै दाबो सायखाङा ना सायनाया मामाया बोरमाखौ मोजां खालामसिगोन बेयो नाखौ सायगासिनो ओमफ्राय आङो सामब्राम गुफुर माबि देनोसै जोंना बोरमा बिबुआ साफा खालामखांबाय बेखौ दा मामाया एवसिगोन मामाया बेस्रा जि खस्थ' साफा खालामबाय आयौ जि मोनामखोजोबोहाय इसोर बोरमा बेदरा मासे मोनामोखाय बेखौ दा संसै गाइस नै बोरमा बिबुखौ आंसो एवनांगौनो बेवहाय ओंखायनो आङो पियास दरनै हाना लाबाय बे नासो ओमफ्राय इयाव गासिबो मस्ला मस्लि उनना लाजोब्बाय आंनि मिक्सिआव ओमफ्राय सारायबो जानबाय आरामनो संबाय थानोसै आं थावा दुंबाय ने आंना ओमफ्राय आङो तेजपात गांनै ओमफ्राय बानलु गोरान थाइनै हरनोसै आरो फार्स्टआव हरनोसै नै बेदरखौ बिबुखौ माने
नै दा आङो मस्ला मस्लि हरनोसै संख्रि फानलु नैबे देनायाव जिरा गैयामोन आरो अकल बानलु हाइजें सामब्राम गुफुरमोन ओमफ्राय नै इयो दुन्दिया बेगर इयो जिरा इयो गुलमरिच एसे एसे होबाय मिट मस्लाखौ दायो होगोन गोथाव नुहांबायानो नै दा दै होनोसै गाइस नै मिक्सिरावनो आं माबा खालामना लाबाय एसे होबावनि दैखौ एसे मोजाङै मोनथो मुस मुसनो बोरमा बेदरफोरखौ एसे मोजाङै मोनबासो जानो मोजां मोनो जाबाय बे दैखौ सेस रानहोजोबगोन आङो बिराद बुरजा होबाय नै दैखौ बे दैखौ पुरा रानहोजोबगोन आरोना दा खोबना दोनथ'नोसै गोदौबाय थाथोंसै माबायदि जाखो वाव नै दैया रानबोबायानो नै दंबायोआनो आरो एसे ओमफ्राय आङो नै जि फिसाखा मस्लायाबो नायलाय मिट मस्ला इखौ आङो हरनोसै बेसे लानो इयो थाइबा थाइनै टकियानो नै ए आंथ' मिथिफेरानो आंथ' गिदिरखौसो मिथियो नै आंना दैया रानजोब्बाय ओमफ्राय नै दा आं दुन्दिया हरनोसै नै जि गोथाव नुबायना नै साराया गोसोम जाबाय आरो एसे बरिया संख्रि नांदोंना नाङाखै साखिनोसै एसे जि मोजां मोनखाबायलै ओमफ्राय नैयाव बिस्टारा ना एवगासिनो एवहोलां जाहोलां आं बेदर जाना आं जानायसै बोरमा बेदर जानाय मिथिसो ना लाबाय टेस्टि माबायाबो नांखादों बे मा होनो संख्रिया मासे गोथाव संदों जा माबोरै खांनोसै गायसेखौ खांबाय नै जोंहा जानोसै जाना नायलाय मामा केनेকুৱা হৈছে बिजिसो जानोसै नै आंना बोरमा बिबु नै जोंना माबाया मा होनो बोरमा बिबुआ वाव ओमफ्राय ना भाजि दालि जोंना ओंख्रिया दिनै इसिमल' आरो नै जोंना ओंखाम खुरग्राया ओंखाम खुरगासिनो आं भिडिअ बानायगासिनो मामाया जागासिनो ला टेस्टि হৈছে ন मामा ছাগলী পেটু
गाइस आं दिनै बिराद खाम सेव आरोना ओंखायनो आङो दिनै भिडिअ'आव ओंखाराखैमोन ओमफ्राय नै दासो जानो टाइमाव ओंखारबाय आं एसेनो ओमफ्राय ओरजोंहाय हनै जोंना जानो थाखाय जिरायजोब्बाय गासिबो टेस्टि बोरायाथ' बोरमा जाया अमा जाया बेसोरा बिराद बुस्थु जाया बियो नाखौ हले बिराद जायो आरो बिदिब्ला जों ओंखामखौ जाना लाग्रोनोसै जाखांना लोगो मोनबाय दं दे सुस्ता होनो माबा बोरमा बेदरखौनो बोरमा बिबुखौ नारें दालिजों सुस्तानो बोरमा बिबुखौ इदि होनो टेस्टि नै गाइस आं जि खस्थ' जि खनगासिनो भगबान ओरै लेथेर फेथेर नै आलनायाबो खालि जाना दं है रुम मोनसेयावबो एखेबो माखासे जाबखांबावबायसो नै आङो पुरा साफा जाब्बाय बेयो मिस्टारनि आरो ओमफ्राय नै मोनसेया आंनि नै आयौ जि बुस्थु खननो दंबावोसो नै दाबो खनखाङाखै साजोब्बाय मेंजोब्बाय स' गाइस नै आं गासैखौबो खनखांजोब्बाय आरोना नै बेयो मिस्टारनि गोजा आरामनो गासैखौबो खनखांजोब्बाय आं नै गैला जाबाय ओमफ्राय नै नायनो हागोन ओरैबायदि साफा खालामजोब्बाय आङो गासिबो रुमखौनो गैला बेयो शिलंनि जों थांनायाव लाबोनाय नैयो टावांनि मिस्टार थांनायाव लाबोनाय नैबो शिलंनि आंनो लाबोनाय दाख्लै थांनानै बिदि दोनबा बोरैबा मोनसे मोजां नाङोना नेरसोन